सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो Apdcl नि स्मार्ट मिटारखौ माबोरै रिचार्ज खालामो बेखौनो खालामनानै दिन्थिगोन आं। नोंथांमोना बेखौ रिचार्ज खालामबा मोनसे एप्स डाउनलड खालामनांगोन नै myBijulee बेनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनावबो होना होदों। नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै डाइरेक्ट डाउनलड खालामना लानो हागोन प्ले स्ट'रनिफ्राय बेनि उनावहाय बानायनो हागोन। नोंथाङा जुदि गोदान बानायबा रेजिस्टाराव रेजिस्टार खालामनांगोन नै कन्जुमार नाम्बार होनांगोन ओमफ्राय मबाइल नाम्बारबो बियोमोन नामा आं गोसोआव गैला। जुदि नोंथांनो नांगौबा कमेन्ट खालाम आं बेनि भिडिअखौ उनाव लाना फैगोन। आं दिनै रिचार्जल' खालामनानै दिन्थिगोन। नैबेयाव लगिनआव होनोसै आङो ओमफ्राय नैबेयाव मबाइल नाम्बार होगोन। मबाइल नाम्बार होबाय आं ओमफ्राय नैबे लगिनआव होनोसै OTP थांगोन बे मबाइल नाम्बाराव बे OTP-खौबो फिलआप खालामनांगौ नै OTP-आव फैबाय। आं OTP-खौ फिलआप खालामखांबाय ओमफ्राय बिनि उनाव नैबे भेरिफाइआव होना होनोसै नै ओंखारबाय ओमफ्राय दाना बाव कन्जुमार नाम्बार ओंखारदों नै बे कन्जुमार नाम्बाराव होना होसिगौ नै बे ओंखारबाय। आंना -182.67 फैसा जानानै दङ। ओमफ्राय बेलेन्सखौ नायनोबा नैबेयावनो भिउ बेलेन्स दं नै नैबेयाव नायनो हागोन। ओमफ्राय रिचार्ज खालामनोबा नैबेयाव रिचार्जआव होनो हागोन नै ओमफ्राय भिउ इउजेस माने बेसेबां इउज जादों बेखौ नायनोबा बाव होनो हागोन। ओमफ्राय नै मन्थलि स्टेटमेन्टबो दं मा मासनिखौ बिल नायनो बेखौ नायनो हायो। ओमफ्राय दिनै आं रिचार्ज खालामगोन आं रिचार्ज खालामनानै दिन्थिनोसै नैबे रिचार्जआव होना होनोसै आङो ओमफ्राय नैबे गोजौ एमाव होनोसै नै नोंथांमोना नैबाव 150 थाखा होबा बे जानाय नङा बेखौ एक्सेप्टखौनो खालामा नै 150 होबाय आङो नै जायानो बिनिखायनो नोंथांमोना 100 नङाबा 200 नङाबा 300 बिदिनो बेसेबां बारायनो हागोन 100 होनोसै आङो नैबाव होबाय ओमफ्राय आरो नैबावबो 100 होबावनोसै ओमफ्राय नैबाव जिमेलबो होनो हागोन। आं होथ'ला डाइरेक्ट माबानोसै आं मेक पेमेन्टआव होना होनोसै प्रसिड टु पेआव होनोसै आं मोनसे खोथाखौ खोन्थानो बावदों बेखौ रिचार्ज खालामोबा नोंथांनाव फन पे नङाबा गुगल पेफोर थानांगोन बेजोंसो बानायनो हागोन। ओमफ्राय नैबाव मा दं नै क्रेडिट कार्ड डेबिट कार्डजों दं नेट बेंकिं दं UPI दं भीम दं वालेट दं QR क'डजोंबो होनो हागोन। आं नैबे UPI-खौ सेलेक्ट खालामनोसै ओमफ्राय दाना नैबाव नै गुगल पे भीम UPI फन पे एमाजन पे पेटिएम पेजेट एप्स बिनि गेजेरजों नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे होनो हागोन। आं फन पेनि आइडिखौ कपि खालामना लाखादोंमोन बाव आइडि होनांगौ ओमफ्राय फन पेआव मेसेज थांगोन। फन पेजों होनोबा फन पेनि आइडिखौ कपि खालामना लानांगौ। बे फन पे गुगल पेनि आइडिया सिगाङाव नाम्बार जायो बिनि उनावहाय @ ओमफ्राय IBL नङाबा YBL नङाबा AXL बो थायो बेखौ होबानो जाबाय। आरो नोंथांनाव फन पे दंखायोबा फन पेनिफ्राय डाइरेक्ट कपि खालामदो ओमफ्राय बाव पेस्ट खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय आं बाव आइडि माबाखौ होबाय फन पेनि आइडिखौ होबाय ओमफ्राय बिनि उनाव मेक पेमेन्टआव होनोसै आङो नै 5 मिनिटनि गेजेराव कमप्लिट खालामनांगौ। बे फन पेआव मेसेज हाबसिगोन ओमफ्राय माबानायनि पे खालामनायनि अपसन नै ओंखारबायबो नै मेसेजावबो ओमफ्राय दाना बेक फैनानै फन पेआव थांसै आङो फन पेआव मोनसे मेसेज हाबफैगोन बे पे खालामनायनि अपसन नै फन पेआव पे खालामनायनि अपसन फैखाबाय नै पे नावआव होना होनोसै नै साक्सेसफुल जाबाय ओमफ्राय डाउनाव होनोसै दाना चेक खालामफिनसै नै हारसिं आपडेट जाबाय नै साक्सेस देखायबाय बेखौ प्रिन्ट खालामनो हासिगोन। दखानफोराव खालामदोंबा बेखौ प्रिन्ट खालामनानै कास्टमारनो हरनो हागोन नङाबा स्क्रिनशट खालामनानै बाव प्रिन्ट फैदों नै ओमफ्राय प्रिन्ट जायाखै
जाबाय माबाखौ बेलेन्सखौल' चेक खालामनोसै आं दाना ओमफ्राय नैबो बेलेन्सआव थांसै नै 182 मोन 82ल' -82ल'सै बेलेन्सआ माबा रिचार्ज जाबाय होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै रिचार्ज खालामनो रोंसिगोन जानांगौ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ